सार ताव हक बुंलायखा थांबानो रक सार खोनाखा बर'नि बर' तामो फ्लाइटआव जुर कदमे जे केन्द्रीय सरकार कायसा टिप्रा सारनि नायनो थांगोन हकला आव बाहायगै चलित आव साइखार कायसे এবং बर' गोबांबा सामुं थांनानै जतन खोनामानि बिबरन अनुযায়ী तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थाङो आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम वो त्रिपुरानि बर'नो एबा हायुं गतरनि बर'नो वो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कगिया तो गोबां मा एक्सरसाइज और खालामजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबां मा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक्साब नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ खालामो।